नारा हानाया होंगो दोंगो जालायदों नै लोगोफोर आइमोना एकदमबारे हेल' लोगोफोर गिबि गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअखौ दिनैबो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो बेल आइकनखौ दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर दिनैनो आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर नायदो नै लोगोफोर जोंहानि दाउ लकेला बेसेबा खायसो जायो आरो दसे आदार होआबानो इसिङाव हाबनानै खिला हैजोबो जि खायसो जाखायोहाय नै माइखौनो होबाय माइरंखौबो बेसे होनो होननानै माइ एसे जोदोबनाय बुख्रा खानाय दंमोन बेखौनो सारनानै होलाबायबाय आं जानानै थां माबार बारिफोराव खिलाबाय थानाङा नोंसोरो सिलायाव ओइलाय जानाया खेबलायना जि जायो मिथाइ नोङो हायो बाबा संख्रिसो नै संख्रिसो इखो संख्रिखौ जायो नामा सोर खिथानाय संख्रिया नै 10 थाखानिया बिराद ख्रेब ख्रेब फैदों नालाय दाम गोसानिखौनो जानाय जाबाय आरो नै 10 थाखानिया जि ख्रेब ख्रेब जायोना होदांना संख्रिसो जाया इखो ओमफ्राय लोगोफोरनो खुमब्राजों अमा बेदर संनो नागिरदो भाजा ओमफ्राय नै खुमब्राखौ मिस मिस हाना लाखाबाय आरो पारापारि मावनाय दांनाय लोगोफोर नै एकदमबारे होंगो दोंगो खुमब्राजों अमा बेदर लोगोफोरनो खुमब्राजों अमा बेदरा संगासिनो आरो ओमफ्राय एसे जबाव होनोसै दै दोनबाय थाया होननानै एसे जबनोसै आरो भाजा रखम ओंख्रिथ' दालि जहल दंखायो नालाय भाजा रखमसो खालामसै मोनबाय लोगोफोर नै खुमब्राजों अमा बेदरजों माबा कालारखौ फुख्लिबलै ओमफ्राय मबाइलावनो ओमफ्राय मबाइलाव बोरैबा नुदों लोगोफोर नै फोथाराव थांनायसै एबार नारा हानो मोसौआ न'आवनो खानानै दोनगासिनो आरो एकदम होनोनो जायगा गैया ओमफ्राय दासान्दि माइबो हायाखै नालाय हाखायाखै नालाय जायगाफोर गैया नालाय न'आवनो खानानै दोनथाबबाय थायो आरो ओमफ्राय नै अना खाना आरो मोसौफोराबो ओमफ्राय गांसो हानानै एसे होफैनोसै आरो खाथियावनो नारा हाना लायनोसै ओमफ्राय होफैनोसै ओइ बाबा थाथ'दै नारा हानाया होंगो दोंगो जालायदों नै लोगोफोर आइमोना एकदमबारे सान्दुं गोसायावनो हाना लांनोसै उपाय गैया लोगोफोर हौवाफोराबो आरो गावबा गाव लाना सोलाबा मोसौआ 8 गाहाम दङ दा ओंखाम संनायावबो मोजां संना दोनाबा बुवो जोंखौ गावबा गाव डिउटियाव थांजोबो नालाय हौवाफोरा ओमफ्राय हिनजावफोरानो हौवाफोरनि खामानिखौ मावनांगौ जाहैयो आरो उपाय गैया मोसौखौथ' फोरानना दोननो हायाना लोगोफोर ओमफ्राय नै हानोसै आरो खासियाबो बुथुवाथार जोंहाना माइ हाना लांजोबदों ना बुथुवा सुथुवा एसे हाना हैनोसै माबा जिगाबाबो जोब्बाय ना जिगाबा जोब्बाय जोंहाना मोसौआबो गोबां नालाय आरो नै जोंहा मोसौखौ माबायावनो खाना दोनबाय थायोना जिगाबावनो ओमफ्राय जाजोब्बाय आरो जिगाबा सान्दुंआबो मार गोसाखौ न'आवबा गुरै फोथाराव जि गोसा सान्दुंखौ गिनानै अबाव खारग'बावनो माइयानो रोगानांसिगोनसो नै खर'जों रुजुनना जोंहाना दिनै हाबायना
ट्रेक्टरसो जायाना एबारो माबा हा माखायाबो गोरा जायाखै नालाय जा जा जानोबा जा जानाय आरो गाग्लिनाङा दे होरो गाग्लि बांसिनसो जायो जानायानो हगार आथिं हगार